मा माहाय बेलथायलांनो नागिरखो नै बेलथायबायसो मामि ओइ बेयाव मानो हाबहैखो नोङो मोखाङा बोरो सिङाव गस्लाया खोब मोजां जाया खालि खुगायावल' खुगायावल' जायो Good morning everyone. नै बेरेफुंजानि जाथारलायबाय आंना रुटिना एबार मामियाबो सिखारबाय आंनि आगोलसो सिखारबावो बियो आंखौसो फोजानाय बायदि जायो आरोना एखमबा जिनो आंहा मेंनानै जा गोदो उन्दुबावगौमोन सानलायलायो आङो ओमफ्राय हनै मामि सिखारबाथाय सिखारनांगौ जायोना सिखारबाय आं आंनि दिनैनि भिडिअखौ नोंसोर बयबो जोजासिम नायगोन होनना आसा खालामबाय आरो मोजां मोनगोन होननानै होमबा आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामबाय नोंसोर नायलांदो आंना खानाया जि गफिनलायबाय आवगोल बन्द जाबायमोन आरोना गनाया बांद्राय गवासैमोन दा जि जाफिनथारलायबाय नै जा बुरजा गखायो आयौ नायलाय नों थाबाय थादो बिसिनायावनो दे आं मोखां सुहैसै गस्लायानो मैया मोनसेबो रानाखै अखा हाबाय थानानै दिनै आङो लामखानोसै फुङावनो रानथाराखै लामहैग्रोजोबनोसै आं सुखांबाय आङो आंनासो भिउवार्सफोरजों दिनै फुंनिफ्रायनो आं मा खालामो देखायथारनोसै आरोना एखमबा हास्लाबा जायो दिनै हास्लाबगोन बादि मोन्दों आरोना आङो खेबनायखौ आङो दिनै मबाइलखौनो गारथारा आरोना ओमफ्राय आं नोंसोरनो देखायनोसै आङो नै मैया दालि सोमना दोनखादों आरोना दा बेखौ फार्स्टआवनो रुग्रोनोसै आङो फारसेथिं मामिनि ब्रेकफास्टबो खालामसै आरो ब्रेकफास्टबो बानायसै आरोना बाबानि ओमफ्राय मोनसे खोथा खिन्थानो बावदोंमोन आरोना आं नोंसिनो जोंना थारमाने आं जेब्ला ब्लग खालामाखैमोन ना भिडिअ खालामनायाथ' गोबाव जाबाय नालाय जोंहा रेस्टुरेन्टबो खुलिबाय आरोना इउनिभारसिटि खाथियावनो गेट मोखाङावनो ओमफ्राय दा बेनि थाखायनो आङो फुङाव इउनिभारसिटिनि रेस्टुरेन्टनि थाखाय ओंख्रि बानायनो नागिरदों आरोना नोंसोर नायलांबानो जाबाय होनबा ओमफ्राय आङो रेस्टुरेन्टखौबो मालाबा देखायगोन आरोना आं जेब्ला थांगोन आंथ' दा थांनाय नङा नालाय ओंखायनो दा देखायनाय जानाय नंला नोंसोरनो ओमफ्राय आं मा रेडि खालामनानै हरो बिफानो नोंसोर नायबानो जाबाय Hello guys, this is my video. Dah. Hello. Mana ada ni? Maida. Parota ni. Aloo parota. Ya plate parota. Plate parota.
Alu porta ni dang. Nah, ini bayar ni ya. Chor say này sao mình khâu ru cái hộp lên nụ này ha cái nụ này Mama ibu di sana? Şimdi beri şireza winnerim go mami. Mama ibu di? Betul. Acing kalau biji kanan guna ini di. Enggak lu nih figure nih. Dia mana ibu deh? Cina. Ayo sudah baik. Ada apa sih kau nemen aku? Sini anu. Cimujang. Dia bete bodoh. Ang si kon sih. Ada singgil itu. Auxiliary English Medium School. Sekolah tabare house change जाबाय नालाय बे गस्लाखौनो गाननो लुगैनानै बिबाय थागासिनोमोन ओमफ्राय गानथारबाय आरोना स्कुलनिखौ दै एबार येल्ल' हाउस जाबाय नालाय न'सिमसै लेथ्रा जाबाय नालाय नै सियाबो सुनांगौआ जा बुरजा जानानै दंलाय मैयाबो अखा हानानै सान्दुं गैयाना सुवासै आङो एसेल' सुबाय आङो Judge, nunggu, angelo, masih sih bener. Resan kia, kudung bayi gasne. San, lama lah kudung gasne. Biar balik lah ya bayi thane. Sukua kamai than sih na. जानानै नुवाखै बिगुरफोरखौ बेयाव गारहैनो थिनबाबो आं न' सिबनानै लाग्रोजोबनोसै र' मामि नों दादाजों गेलेबाय थाथ'ब्रा आंथाथ' सिबगोन ना बेल थायो नालाय आगैया जेबो खाथियावल' दोननाङा मोखाङाव खुगायाव नांजानो गिनांगौ नालाय मिथिबाय न' सिबनानै लाग्रोजोबनोसै होमबा गासिखौबो आं ओंखाम ओंख्रि संखांबाय आरोना ओंखाम ओंख्रि संखांनानै आङो देलायदों माहाय थांनो देलायदों बे जाहैबाय लेखा हैनांगौ आंहा बे इउनिभारसिटियाव खन्थाइ माबानि प्रग्राम जादों नालाय बेयाव माखासे लेखा हैनांगौ आरोना आइनि ओमफ्राय आइयाथ' गैया नालाय दा आं हैनांगौ आरोना दा बेखौनो हैनानै फैनो नागिरदों आरोना आङो ओमफ्राय आङो देलायबाय नै जों बेयावनो लेखा होफैदोंमोन आरोना आइनि ओमफ्राय दा थांफिनसै सिङाव खेबनाय जायासै आं नै बामनानै जि खस्थ' जायोना ओंखायनो आङो खेबासै आरोना आरो बेखौबो थानाय नङा सानबायना आङो थारमाने बियो थाब जिनो उन्दुनो ओंखारनो हालामोन आरोना ओमफ्राय लानानैसो फैदों आरोना आङो नै बेयावनोमोन आरोना ओमफ्राय दा जों थांफिनगासिनो होमबा जों थांसै केमेराबो खेबजाया जि खस्थ'नि आखाइया लानोबो मामिखौ बामदोंसो नालाय आङो मामि उनावलाय नै सोना इउनिभारसिटि बेरायनो मोनबाय दिनै मामियाना इउनिभारसिटि बेरायफैदों आङो होनदो आयै आंनि खानायखौ बोखथाबजोबो आयौ खानाय हम मोनबाथाय ओरैबायदि खा
Isa? Mana? Beलासि जानायनि दा नै आङो नैबेयाव बेरायनो लाबोलायनांबाय खाथियावनो बेरायग्रा लाबोनायखाय खालि फैनोल' दावराव जायो बेलासि जाबाथाय बेयाव दसे गेलेहोनो लाना फैलायबाय आरोना आङो बेयाव फैलायबाय जोंहाना मामि बाबा ओमफ्राय मामि फैलायबाय बेयाव बेरायनो दे ना तानुस दादा फैला ओमफ्राय गेलेनो लेंगासिनो बेयावनो ओं मा गेलेयो बेयाव उन्दैफोरनि गेलेग्रा लाबोबाय नालाय ओंखायनो बेयाव गेलेनो दावराव जालायबाय दाना खाथि जाबाय नालाय ओरैबायदि फैनोल' नागिरो बेयावनो एबार लाबोथारबाय आरोना आङो दिनै दे दाख्लै फैखांखाबाय खाथियाव फैबाय थानो लुगैयो थाम्फै दङ बिरादनो ना मामि औ बैथिंजाय थांला आङो थांनो बाबाय आं बेथिं गेलेग्राथिंल' गेलेहोनानै थांफिनसै आरोना थाम्फैबो जि फैबाय थाम्फै फैबायहाय बाबा फैद' आथिं खालामब्रा ओमफ्राय आगैखौ माहाय दोननांगौ आखाइ फारसे मारै दोननांगौ जाखो आंना जायानो आंहा मबाइल हमनांगौना दे जाबाय र' खनसेबाव दे हैया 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 होनदोंना दे नै आथिंखौ बिदि गादो बाबा ओमफ्राय हरदो आथिंखौ ओरै गादो ओरै नारदो जाबाय बाबा नै मबाइलखौ लाफैदोलाय दे होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसैलाय आरोना बेलासिबो जाबाय थांसै जि थाम्फैबो फैबाय आरोना होमबा नोंसोर जोंहा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन दिनै बेयावनो फोजोबबाय आङो